देग्लायनि 2025 मायथाइनि रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बड'लेण्ड रादाब बिजोंनिफ्राय गिबि खेबनि थाखाय अनलाइन सेथि बैसागु हानजा मोसानाय बादायलायनाय हाबाफारि लानाय जादोंमोन। दिनै बे अनलाइन बैसागु हानजा मोसानाय बादायलायनायनि फिथाइखौ फोसावनाय जाबाय। बे बादायलायनायनि सेथि मासियाव देरहासार जानो हादों चिरां जिल्लानि रिंसार बसुमतारीनि दैदेननाय गंगोना हारिमु हानजा फानबारि आरो नैथि मासियाव देरहासारनो हादों बिजनी जिल्लानि बिनय ब्रह्मनि दैदेननाय सोरजि आर्ट एन्ड कालचार सेन्टार बिजनी। बड'लेण्ड रादाबनिफ्राय मोसानाय बादायलायनायाव होखानाय नेमखान्थि बायदियै सेथि मासियाव देरहासार जानो हानाय हानजानो 10,010 रां आरो नैथि मासियाव देरहासार जानो हानाय हानजानो 5,050 रां बान्था होनाय जागोन। मख'नो गोनांदि बैसाग दाननि 9 खालार एबा एप्रिल दाननि 23 खालारनिफ्राय जागायनानै बैसाग दाननि 30 खालार एबा मे दाननि 14 खालारसिम हानजा मोसानाय बादायलायनायखौ लानाय जादोंमोन। बे बादायलायनायाव दाब दाब जिल्ला ओनसोलनिफ्राय गासै मोन 19 बैसागु हानजा मोसाखावरिफोरा बाहागो लाहरदोंमोन। बैसागु हानजा मोसानाय बादायारि हानजानि सेथि हानजानि मुङा जाबाय चिरां जिल्लानिफ्राय सोरजि आर्ट एन्ड कालचार सेन्टार बिजनी, नैथियाव तामुलपुर जिल्लानिफ्राय आलायारन हारिमु आफाद, थामथि चिरां जिल्लानिफ्राय गंगोना हारिमु हानजा फानबारि, ब्रैथि क'क्राझार जिल्लानिफ्राय बड'लेण्ड कालचारेल सेन्टार रामफलबिल, बाथि तामुलपुर जिल्लानिफ्राय थपनकाटा रैसुमै हारिमु आफाद नावकाटा, द'थि चिरां जिल्लानिफ्राय गयबारि मिथिंगा आफाद लाइब्रेरि, स्निथि चिरां जिल्लानिफ्राय 2 नं सतलावगाव बिहामजो आफाद बिजनी, दाइनथि गहपुरनिफ्राय गहपुर रंजालि बैसागु हारिमु आफाद, गुथि चिरां जिल्लानिफ्राय सनापुर सनाजुलि बिहामजो आफाद मानास्रि, जिथि क'क्राझार जिल्लानिफ्राय लोरगि बैसागु हानजा, जिसेथि चिरां जिल्लानिफ्राय सिडली चिरां दख'रा एबसु, जिनैथि बरपेटा जिल्लानिफ्राय सुयाकाटा रिंखांदाव हारिमु आफाद, जिथामथि क'क्राझार जिल्लानिफ्राय दतमा हारिमु आफाद, चिरां जिल्लानिफ्राय खैरुगुरि आलारि आफाद, जिबाथि सनितपुर जिल्लानिफ्राय राङापारा खैलाजुलि हारिमु आफाद, जिद'थि तामुलपुर जिल्लानिफ्राय रेगे-रेगां हारिमु आफाद दुवारकुसि, जिस्निथि क'क्राझार जिल्लानिफ्राय सिजुगुरि हारिमु आफाद। अनलाइन बैसागु हानजा मोसानाय बादायारिफोरखौ सायख'नाय जादोंमोन रायजो राजाफोरनि नोजोर आरो अनसायनायजोंनो आरो बिजिरगिरि बिथांमोननि हेफाजाबजों लोगोसे मोखां बिजाब बाहायग्रा नायगिरिफोरनि अनसायनाय आरो थुलुंगाजों। जेरै बड'लेण्ड रादाबनिफ्राय मोसानाय बादायलायनायाव होखानाय नेमखान्थिजों जायफोरा नेमखान्थिखौ मानिनानै बादायलायनायाव बाहागो लादोंमोन बिथांमोनहानो देरहासार जानो हादों। मोनसे लाइकआव 1 नाम्बार, मोनसे कमेन्टआव 5 नाम्बार आरो मोनसे शेयाराव 10 नाम्बार होनाय जादोंमोन। बड'लेण्ड रादाब बिजोंनि अनलाइन बैसागु हानजा मोसानाय बादायलायनाय बैसागु हानजा मोसानाय बादायारिफोर नोंथांमोनखौ जोंनि बड'लेण्ड रादाबनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरबाय।